गसाइगावनिफ्राय जिरन सार एमएलए आ आंखौ गोबां गाज्रि रायबाय नालाय बिदिबाय बेनिखाय आं थालिर थख्ला लानानै माबायाव सालबारियाव फैनो गोनां जादों आरो बिराद गाज्रि रायथायबायलाय थानो हायि जाहैबाय आंखौ माने आंहा बेयाव मा होनना बुंगोन बे गसाइगाव आंहा बिराद साल्थिफोर दङ नालाय साल्थि मोननायाव आं गय पुलिस नायनो थांदोंमोन गय पेपार खालामगोनदां उनाव माय फिथाइ मोनगोनदां होननानै गसाइगाव गय फुलि नायनो थांदों आरो आयं बिराद गाज्रि रायबाय आंखौ एमएलए आ ओइ नों उदालगुरिसो क'क्राझारनि नङा नों मानो फैदो होनलायनाय जाबाय दा बेखौ गिना आं सालबारि फैबाय आं मिथिबाय दा गावहा आंखौ उदालगुरिनि होनबाय ओइ गसाइगावनि क'क्राझारनि नङा होनबाय आरो मैया गावहा बिटिआरनि बाहेरनि माबानि गुवाहाटीनिसो बिजेपि जमा लाना फैनानै मिटिं खालामफैबाय आरो दा मा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै आदा बिक्रमनि मोनसे भिडिअ लाना फैदों आङो आदा बिक्रमा दिनै मोनसे भिडिअ बाथ्रायाव माने ससियेल मिडियायाव बिथाङा बुंदों मिडियानि सायाव बुंदों जे गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारी सारजों रायजानानै बिथाङा दिनै खारलांनांबाय मा खारलांखो गसाइगावनिफ्राय बिथाङा ओरै माने सानजाहा खालांबाय आरो बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों आरो ओंखायनो नोंथांमोननि गेजेराव आङो भिडिअखौ बानायदों आं दहाय सिगाङाव ससे होखांखाबाय आरो आं भिडिअखौ आङो होला आं मोननैसो शेयार खालामसै दाना दा थारैनो जिरन बसुमतारी एमएलए आ बिक्रम दैमारिखौ मानो रायखो एबा बिथांनि रायनायाव बिक्रम दैमारिया मानि थाखाय खालांखो बे आरो बाथ्राया दा बिथाङा दिनै फोरमायनाय बायदिब्ला माने इउपिपिएलनि माखासे माने दैदेनगिरिफ्रा एबा लिडारफ्रा बिक्रम दैमारि आदाखौहाय माने लेंहरबाय थायो जाहैबाय आरो नोंसोर बायदि मानसिया फैनांगौ फै इउपिपिएलआव फै लिडार जाफै नोंसोर बायदि लिडारखौ जोंनो इउपिपिएलआव नांगौ फै होननानै बेखौ लेंहरो जाहैबाय आरोखि इउपिपिएलआव जयेन जानानै थाखा थफा लानानै थांफै बे बाथ्राखौ बुङो जाहैबाय आरो माने बिक्रम आदाया बुंनाय आरो आं मालाय माने नङाबा नङैखौ मानो बुंनो नङा बाथ्राखौ मानो बुंनो दा बिथाङाबा जिरन बसुमतारी एमएलए सारजों मानो रायजाखो गावनि मेटार जाहैबाय बे जानो हागौ बिथाङा जिरन बसुमतारी एमएलए नि आन्दारावहाय एबा गसाइगावआवहाय बिथाङा बिपिएफनि जानानै हयथ' केम्पेइन खालामनो फैदोंमोन बा गामि हाबनानै रायजो राजाफोरनि सायावहाय दानि गभर्नमेन्टआ मा मावदों बिथांमोना माबायदि डेभेलपमेन्ट मावदों मावाखै बिटिआर सुक्तिनि सायाव गोबांथार बाथ्रा बुंबायबो नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय नङा होमबा आंबो नुबाय आरो गासैबो नुखाबाय दा बिनि बेलायाव जानो हागौ बिथांखौ बेनिखायनो हयथ' जिरन बसुमतारीया एबा डाइरेक्ट फनजों रायहरखो ना बबेबा मेल मिटिंनि स्पिचनि गेजेरजों बिथांखौ रायहरदों ना बेखौ जों मिथिला आरो बाट आं बिदिखौ नोंथांमोनखौ जेबोसो होखायाखिसै आङो स्टार्टिंआवल' फार्स्ट होनाय जाखाबाय बिक्रम आदानि बुंनायखौहाय स' लोगोफोर इलेक्सनाबो बारा गोबाव गैला बुंनो थाङोब्ला 7 दिनल'सै बे 7 दिननि गेजेरावनो इलेक्सना जासिगोन लास्ट जोबथा इलेक्सन क'क्राझार लक सभा बियाबनि माने इलेक्सना जासिगोन दा बिनि गेजेरावनो दिनै जों गोबांथार माने ससियेल मिडियायाव गोबां नुबाय राजनितिनि बाथ्राखौ नोंथांमोना बिराद नुबाय आरो आंनि चेनेलावबो नैबे बिटिआर बस्तु डिजिटेल चेनेलावबो आरो बर' ससियेल मेसेज बे मोनसे इउटुब चेनेलावबो नोंथांमोना गोबां राजनितिनि बाथ्राफोर नुबाय बा आं नोंथांमोनजों रायलायबाय आरो नोंथांमोनजों रायलायनाय खाबुखौ मोनदों होननानै बुङोब्ला नोंथांमोननि अननायावसो बेबो दा गतिके दिनैनि थारिखआवहाय सोर देरहामारगोन देरहानायखौ बयबो लुगैयो सोरखौ लुगैयो बर' मानसिखौ देरहानायखौ लुगैयो दा बर' जोंनि गेजेराव 2 केन्डिडेट दङ नङा होमबा बिसोरसो देरहाखागोन हयथ' बिपिएफ देरहागोन हयथ' इउपिपिएलआ देरहागोन आरो गतिके बे मोननैनि गेजेराव मोनसे पार्टिया देरहाखागोन खिन्थु आदा बिक्रम आदा सानि बिराद गाजा बाथ्रा बुंगासिनो दङ आरोना इन्टारेस्टिं बाथ्रा बुंदों बिथाङा गोबां बाथ्रा बुङो आरो मालाबा बिथाङा माखासे प्रुफफोरखौ लानानै बिथाङा माने बाथ्राफोर बुङो जानो हागौ बिथाङाबो माखासे सिमांफोर दङ नङा होमबा बयहाबो मोनफा ड्रिम थायो आरो बे सिमांखौ लानानै बयबो राजखान्थियाव फैयो बयबो माने लिडार जानो बयबो फैयो बा टारगेट थायो बयहाबो मोनसे नङा होमबा एसे एनै फिल खालामनानै लाग्रोनांगौ फिला जेब्लाखि नों खालामनो हाबाय बिनि उनाव नोङो इलेक्सनबो गेलेनो हायो आरोखि बाहाय खुनु मोनसे माबा जाया बे आरो बाथ्राया नुहुरदों आं बिक्रम आदायाबो सानसे माने दारायनांगौ बयहाबो राइट्स दङ दारायनो मोननाय नङा होमबा आंबो राइट्स दङ आंबो गेलेनो मोननायनि राइट्स दङ नङा होमबा एस ए पिपिएल हिसाबै जों सिटिजेनशिप हिसाबैहाय जोंहा जेब्लानाखि 25 बोसोर नामा बिनि उनावहाय जों मा खालामनो हायो दारायनो हायो आरोखि बे बाथ्राया दा गतिके दिनै थारिखआवहाय
जोङो मोनदांनो हायो कि इउपिपिएल आरो बिपिएफ मोननैनि गेजेराव मोननैबो राजखान्थि हान्जाया अहर थाद'नाय गैयै दिनै राजनितिनि मेल मिथिंखौ खुंगासिनो दङ प्रसार खालामगासिनो दङ लोब दिनै सापर्टारफोर लानानै बिथांमोना दिनै राजखान्थिखौ दैदेनगासिनोबो दङ दा बिनि बेलायावहाय जोङो बुंनांगोन मोननैबो राजखान्थि हान्जानि गेजेरावहाय जोङो थेंक्स जासिनांगोन मोननैबो राजखान्थि हान्जाखौ बिथांमोना बबे मोनसे मा होनना बुङो बिदिखौ फिउचाराव जेफोर मावगोन एबा बिथांमोना जे इलेक्सननि मोनसे इस्ताहार थायो नङा होमबा मेनिफेस्ट' बेवहाय बिथांमोना मा लिरखो मा मावलांगोन फिउचारावहाय बे बाथ्रा गतिके दिनै हाग्रामायाबो प्रमद सारखौ रायो प्रमदआबो हाग्रामा सारखौ रायो नङा होमबा बिक्रम आदायाबो मालाबा प्रमद सारखौ रायगोन आरो प्रमद साराबो मालाबा बिक्रम आदाखौ रायगोन बे आरोना गतिके बेयो गासिबो सिरियासलि बाथ्रा नङा जोङो रायजो राजाफ्रा सिरियासलि साननानै लानो नाङा आंनिफ्राय खावलायनाय मानोना जोंनो हारिनि जौगानाय नांगौ समाजनि बिथिङाव जौगानाय नांगौ इलेक्सनखौ जोङो सान्थि भाबै जोङो गेलेनांगौ आं बेखौसो दिनै नोंथांमोननि गेजेराव खावलायनाय जादों आरो थेंक इउ